Hi everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय बे भिडिअआनो जाबाय दिनै आङो आंनि लोगोजों आंजों टाउनाव थांनो नागिरदों बिदिनो एसे शपिं खालामहैनोसै मा ड्रेस लानाय जायो गांफा गांनै लानानै फैनोसै ओमफ्राय ओरै पार्लारावबो थांनांगौ थ्रेडिं खालामहैनांगौ बेनि थाखायनो जों टाउनाव थांनो नागिरदों बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जों दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय अखा खोरोमलायबाय नै खोमसि बै टट'आ थांगोन दां रेलगेटखौ बारसैना माने टट'खौ लाखिनानै थाङो रेलगेट फैगोन बे नङा बेसेनानो मोजां अखा तेनफैबाय माथो अखा सिरिबाय गस्लाफ्रा मेरला मेरला औ आयौ अखाया साइथिं बारगासिनो जि अखा हाखासिगोनदां अखा थाइफ्रि हांखाबाय आरो टट' लाबावनानै थांफानोसै ओरैथिं बौ बाजाराव ओइ हो ओहो खोमसिनो एसे नुदों दे हाय नट हाय नट दुरा माथो सिरि सिरि बिलाय क'क्राझार टाउन बौ बाजार जों थांगोननोसै बिदिब्ला बौ बाजाराव लोगोफोर बिदिबा जों थांगासिनो बौ बाजाराव ट्रेडिं खालामहैनो ट्रेडिंआबो गोबाव जाबायमोन खालामनाया ओरैबायदि सासिगोनसो थाब खालामबा माने खालामबा थाबैनो बारा सालाबाया ओमफ्राय खालामैया गोबाव खालामबाथाय माने गोबाव जाबाथाय सायो आरोना सायो दा ओरै गोजा गोजा जाजोबसिगोनलाय दोलाबावगोनसो दां जि साखायो मोनाबाय जों मोनफैबाय दा हबेयावनो बै गोजौनियावनो माबायाव स्टाइलिस्टआवहाय भिडिअ खालामनो फट'खौनो लाखिहरो दे ओरै सेन्टारसिम जों दा मोनफैबाय पार्लारावहाय ओमफ्राय हरैथिंसो आरो आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननिसिम नायलांबाय थाबानो जाबाय बे बिफांनि बिबारखौ जि मोजां नुयोना मानसि खस्थ' लामा बारस'नो रोंला जों थ' बारदो हनै गारि फैबावोसो
जों ट्रेडिं खालामनो नागिरनाय कालारा बेयावनो नैबे स्टाइलिशआव गोजौआव दं जोङो दा नैबे पार्लारावनो ट्रेडिं खालामगोन स्टाइलिशआवहाय मोजां खालामो नालाय आब'आहाय ट्रेडिंखौ बेखायनो जोङो बेयावल' खालामफैबाय थायो ट्रेडिं खालामनोबा ओमफ्राय नै दिनैबो फैलायबाय बावनो ट्रेडिं खालामनो बिराद मोजां खालामो नालाय ओंखायनो आब' ट्रेडिं खालामफैबाय मेथाइ जागासिनो मालाय हनै थाङो ना दा जों सफैबाय ओमफ्राय उनावहाय जोङो ट्रेनिं खालाम हरनै मालाय सासे ट्रेनिं खालामगासिनो बेहा पास खालामजाग्रोबाय सादोंना जायाखैलै जि गोबाव जाबायमोन ना खालामनाया आंनाबो देन्जार सागासिगोन आंबो जि गोबाव जाबायमोन ट्रेनिं खालामनाया एबार ट्रेडिं खालामखांबाय एबार थांनोसैलाय जाहैनोसै एबार डेली मार्केटआव Kira, nãy nãy sẽ, yếu lại. जाहैनोसै ना डेली मार्केटआव जाहैनोसै ना आंहाबो ट्रेडिं खालामखांबाय ना ओमफ्राय लोगोआबो खालामखांखाबाय एबार थांनोसै जोङो ओंखारलांनोसै ओमफ्राय ओरै डेली मार्केटआवहाय जाग्रा दखानावहाय जाहैनोसै एसे मम'फोर क्रिस्पिफोर मा जानाय जायो जाहैनोसै जोङो सफैबाय दा डेली मार्केटथिंजाय दावखोफिनगासिनो आं जि गला जानो लुगैदों ओमफ्राय गला दंना गैयाथाय अंकल गोला होगा होगा एक बना दो मेरे लिए आपके लिए 20 ल' जादो गोथाव हेलो हेलो आज है गर्मी ज़्यादा है ना ठंडा हो जाएगा शरीर Em đi rồi. Cô là bà đấy như vậy, mình đây. गुसु जानोसै Cô là bé ăn bà đấy này thì có phản ứng nào? औ लुगैयोना Ăn gì vậy trên thì xin जि गला जानो लुगैगासिनोखामोन आं ओमफ्रायनो दिनैसो मोनजाबाय बेसलायदों आंनाव Aku udah isi gitu sih mana-mana. सब फ्लेवर होगा ना अंकल सब फ्लेवर देना जो होगा जी डाल देगा टेंशन मत लो स्ट्रॉबेरी ज़्यादा अच्छा लगता है आपको मुझे सब देना हाँ बांद्राय फ्लेवर गैया लेमन है ना सब है नहीं masih mana bisa sih जाने तो बने खावे हैं और टेस्टी होगा ये टेस्टी बना दिया आपने आं लागोरसै आं लागोरबावबाय नै आं लागोरसै होननानै मेरा वाला ज़्यादा स्पेशल बनाना शपिंबो खालामबाय एसे गांफा गांनैसो ड्रेस लाबाय लंपेन्ट लाबाय आङो व्हाइट कालारनि मोनसे मा लानो नागिरदों नों लानाय गुला जामा हनै माथो दामानो बुरजा बुरजाथार बेसे बे आंनि बायदिनो ना जोंनि पार्मानेन्ट दखानाव फैलायबाय नै जों जाग्रा दखानाव बावल' गोथाव मोनो ओंखायनो बावल' जाफैयो जोङो
जोङो एबार जोंनि फेभरेट दखानाव फैलायबाय जों बे दखानावल' जानो गोथाव मोनो माने जाग्राफ्राबो गोथाव नालाय बेखायनो मा जानाय जायो क्रिस्पि जानाय जायो ना ललिपप जानाय जायो ना मम' जानाय जायो जानोसै जायखिया खिखाब' नों मा जायो crispy आंनि favorite my favorite क्रिस्पिया गोथावखाना अबाय दं क्रिस्पि जानोसै जों नङाबा मम' जानोसै आङो मा जानाय जायो जोंना जाग्राया सफैबाय नैबे क्रिस्पि ओमफ्राय नैबेयो क्रिस्पिल' जादों आं खालि क्रिस्पिल' जाबाय नाइस गोथाव गोथावथार जोङो दा जाखांबाय ओमफ्राय जाखांनानैहाय न'आव थांफिनगासिनो दा नै अखाबो हालायबाय अखायाबो हानांगौ टाइमावहाय हाया हानाङै टाइमावसो हायो साथाबो लाबोफायाखै सिजालायबाय जोङो सानैबो ओमफ्राय बिदिब्ला आं दिनैनि भिडिअ'खौ बिसिमावनो फोजोबनोसै आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन